बबेबा सोरनिबा खोथा सिन्था खालामनाया दरखार गैया। सोरनिबा खोथा गथ'फोरा साननोनो हाया आंनि मोनदांनायाव आंनि बुजिनायाव नङा होमबा? मानोना जाय माखासे सुबुंफ्रा दिनैहाय बिपिएफनि खोथा सिन्था खालामदों बे बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि थांनाय समनि माखासे स्पिचफोरखौ नाय गोसोखांफिननो हानाय जोंहा सुबिदा दङ, जोंहा डिभाइस दङ। मा बियो? जोंहा मबाइल दङ, बेयाव इउटिउबाव नायो नोंथांमोना। सोर लिडारा बिपिएफनि सोर लिडारा गथ'फोरखौ हाबजानो लुबैदोंमोन, सोर बादा होदोंमोन? दिनै बे बादा होनायखौ नुसेयावबो आरोबाव जुदि दिनै बिपिएफनि जानानै जुदि केम्पेन खालामनो जुदि साहस खालामोबा, बेयाव बिपिएफनि जानानै भट बिनो जुदि साहस खालामो, बे बोरै जानो हागौ? बोरै जानो हागौ नोंथांमोन? बोरै जानो हायो बियो? मानोना नोंथांमोननि नैबे हालामखौ जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव 534 सुबुङा जिउ बावनांदोंमोन, बुख्रेब जादोंमोन, बायदिसिना खस्थ' होनांजादोंमोन, पुलिसनि हमना लांजादोंमोन, जेल जानांदोंमोन। एनडिएफबिनि सोमावसारनायावबो गोबां सारजाला जानांदों, मुंख्लं जादों। नाथाय जायफ्रा बिटिसि सुक्ति खालामबाय, बिपिएफ हान्जा दाबाय, थांनाय 12-17 बोसोर सासन खालामबाय, बिथांमोननि थांनाय समनि बिटिआर सुक्ति जानायनि सिगां समसिम जायफोर बाथ्राफोर उनावबो जायफोर बाथ्राफोर बुंदों, बे बाथ्रा बुंनाया मालाबाबो गथ'फोरा हाबा, गथ'फोरखौ बोननो हाया, सोसननो हाया, बे मालाबाबो जाफुङा। सिमांनिसो बाथ्रा बुंग्रा, सोरबाया आखाइ दानस'नो थोनो, सोरबाया हा गारनानै खारनो नागिरो, नङा होमबा? नंगौना नङा? हा गारनानै खारनो नागिरग्राफ्रा दिनै मानो बिपिएफनि जानानै अकालथि खालामदों फालाय? साननो गोनां बाथ्रा बियो, लाजिनो गोनां बाथ्रा बियो। नंगौना नङा रायजोफोर? मान गोनां लाइमोनफोर, नंगौना नङा? लाजिनो गोनां बाथ्रा बियो। लाजिनानै मोखां खिन्थानाङा बिथांमोना। खिन्थु दिनैहाय थारुन मोखां, थारुना मोनबा मोनसय जायगा मोखां थायोनो, बिथांमोनाबो थारुन मोखां। आंथ' बुंगोन मोखाङा मोनसेल' नङा नालाय, लाजिनोबो रोङा। दा बेखायनो नोंथांमोना दुनियायाव माबा मोजां खामानि मावदोंबा नोंथांमोननिख्रुइ साबसिन खामानि मावग्रा रावबो गैया। आं बुंगोन दिनै नोंथांमोना साबसिन खामानि मावदों, बयनिख्रुइबो गोनांसिन खामानि। मानो? दिनै जायफ्रा सुक्ति खालामदों, जायफ्रा दिनै नोंथांमोननि नैबे ओनसोलखौ बोननानै लाफैदों, दिनै सोसननायाव हाबा मावदों, सुक्ति खालामदों, बे बिथांनो भट होआजासे जों सोरबा बादा होग्रा, जाया होग्रा बे मानसिफोरखौ बोरै मदद खालामनो हायो? खमसे खम नैबे गिबि खेबनि बिसायख'थियाव आं मा उननिखौ आं बुंनो नागिराखै। नैबे बिसायख'थियाव मेगन मिसिमनानै 100आव 100 जौखोन्दो नोङो दिनै इउपिपिएल हान्जानो भट होनांगौमोन। इउपिपिएल हान्जानो भट होनांगौ। जायफ्रा दिनै बादा होदोंमोन बिथांमोना मोनथिनानै लाथों। एसे जुदि गोसो दङबा, गन्थं दङबा, मोखां दङबा एसे लाजिनानै नायथों, साननानै नायफिनथों। मा बुङामोन बे बाथ्राखौ जोङो गोसोआव लाखिनाया मोजां। दिनै जोङो रुजुग्रा बिथांखौ बिजाथि फसंदों धोनस्रि समष्टियाव, आरो दिनै नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्रायनो रौतायाव माखासे होगोन, नङा होमबा? माखासेया हरिसिंगायाव होगोन। बे मोनथाम समष्टिनि अनगायै आरो इउपिपिएल हान्जानि अनगायै खुनु खोथा सिन्था खालामनोनो सानहांबो जानो नाङामोन। 100 जौखोन्दो दिनै इउपिपिएल। मानो? बिटिआर सुक्ति खालामग्राफ्रानो दिनै इउपिपिएलआव दङ। आरो जोंहा फोथायनाय दङ 100% जों सुक्ति खालामग्रा फोथायनाय दं। बे ओनसोला हाबगोन, जाथारगोन। आरो दिनै बे बास्तबआव महर मोनफैदों। दिनै भट होग्रा जोंहा समष्टि बानायनांगौ, जोंहा 40टानिफ्राय 54टा समष्टि जानांगौ। थारमाने नैबे ओनसोलाव
जोङो 14टा समष्टि बानायबावनांगौ दङ नाथाय सुबुं अनजिमाया खमखाय 14टासो बानायजोबनो हायाबो जानो हागौ ओरैहाय गोजामावनो माखासेखौ आरो हैफिनबावनांगोन अब्लाबोथ' दिनै जायफ्रा बेबायदि उल्था सानग्रा बिथांमोनाबो दिनै बुजिनाया मोजां नङाबा जारिमिना मालाबाबो नागारनाय नङा बंस होसोगोन खिन्थु बे बदनामा बंस होसोगोन नंगौना नङा बंस होसोगोन 14 पुरुषफोर बबे गहपुरनि रायजो राजाफ्रा दिनै नङा गाबोन रायखांगोन बे बाथ्राखौ जारिमिना गोमानानै थाङा खिन्थु जारिमिना माने हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ होननानै बुंदों हिस्ट्रीया रिपीट खालामबाय थायो नों बावगारबाबो बावगारनानै बुस्थु नङा बे रिपीट जाबाय थायो हिस्ट्रीया आरो बेखौ जाहाथे दा खालामथों आं दिनैनि बे मेलनि गेजेरजों खावलायो जिखियानो जादोआ दिनै प्रमाद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल हान्जा दिनैहाय सारा आसाम सारा इन्डियायाव इउपिपिएल मडेल अफ पलिटिक्स इउपिपिएल मोनसे मडेल दिनै पलिटिक पार्टी जानो थांगासिनो दं।